नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ फरायनाय जाबाय गारि सिङाव दङ लोगोफोर दिनैबो दा थांगासिनो जोङो एक्सुवेलि रामलीला ग्राउन्डआव थांगासिनो आरोना ट्रेनाबो सफैसिगोनानो जोंहानि बियादै फिसाजोमोन फैदों बरमानिबो आरो गोबां फैदों बिसोरखौनो खेबसे लोगो हमनो होननानै जों थांनो ओंखारदों आरो जायगानि मानसि फैबाथ' मोजां मोनखायो लोगोफोर ओमफ्राय दा थांगासिनो थांनानै आरो माने टेन्टआबो बिसिना कमप्लिट जाबाय बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन आङो थांग्रोना लानोसै जायगायाव लागै सफैबाय जों लोगोफोर नै ओइ मोनसेयाथ' उननि मोनसेया दाखालि जों खिन्थाया नै मोनसे लुबावदो लुगासिनो बेबो दा मोनायाव लागै जागोन इयो कमप्लिट मोजां नांदो एसे सफैबाय जोङो हेल' जों सफैबाय आलासि लोगो हमनो रामलीला ग्राउन्डआव टेन्टखौ दिन्थिनाय एसे टेन्टआनि बेनो बिराद रायजोफोर कम्पानियाबो गोदान होदो माने बिसनाया बिराद मोजां आरो माने थानायनि कारनेबा बिराद मोजां खिन्थु बेगनि कारने थोड़ा डिस्टार्ब जागोन आरो मा बेबस्था लादो बिसोरो बिथांमोना माने बेगनि कारने मा बेबस्था लादो बेखौ लायोबा थानायनि कारने बिराद मोजां आरो बिनि खामानि मावनायनि फिसाफोरा दिनैनो बांसिन सफैबाय दासो फैदोंमोन फुङाव जों मोजां जादों दा जाबाय बरिया जासिगोन उन्दुनो मोजां जासिगोन थानो जासिगोन लेट्रिना बे मोननैयानो हा लेट्रिना बे मोननैल' दंबावो खोमा फैबावगोन रायजोबो देखो होनलाय बहुत अच्छी तरीके से यहाँ पे प्रबंध किया गया हमारे बोरो लोगों को और यहाँ पर आशा है उनको अच्छी तरीके से रखने का प्रबंध किया गया है अभी तक तो कोई ऐसी दिक्कत महसूस नहीं हुई है और लोग आ रहे हैं धीरे-धीरे ट्रेन पहुँच रहे हैं ना ट्रेन पहुँच रही है रात के खाने का प्रबंध भी किया गया वहाँ पे दिखा सकते हैं आप अच्छा चलो खाने की जगह में चलते हैं खाने की जगह पे चलते हैं चलिए चलो आ जाओ बोडोलैंड शादी की तरह लग रहा है थोड़ा हाँ लेकिन महोत्सव है बहुत बड़ा फेस्टिवल है शादी से भी बड़ा फेस्टिवल आरो जानायनि बेबस्थाया जोबोद मोजां देखो एसेबां मोजां एसेबां बुरजा ट्रेन दोङो नो प्रब्लेम डाइनिं हलाव हाबफैदों जों लोगोफोर नै ओंखाम जायांदो जोङो ओंखाम जानोसै न'आव जाखाना फैदो थेवबो जाबावनि एसे जागोन जोङो नैलाय प्रग्रामनि ओंखामखौ टेस्ट खालामनानै थांसै आरो जोंबो जोङो एसे ओरै गिदिंना नायनोसै मानसिफोराथ' माने सफैगासिनो दा ट्रेना गंसे स्टेसन सफैबाय गंसेया सफैसिगोननो नेथ'नोसै जों ओंखाम जाखांबाय शीतला का फॉग यहाँ पर आ गया भिडिअ दै नै जोंनिया बरमानि आरो गुवाहाटीनिफ्राय फैदो दै इसोर आरो आलासि लोगो हमफैदो बरमानि इसोर गुवाहाटीनिफ्राय फैदो एकदम रायजोफोर हाँ बरमानि ना दे बरमानिफ्राय फैनाय रायजो राजा नोंथांमोन दे दे जिराथ' ओइ नों फैदो
मानसिफोरा सफैहांबाय आरोना गंसे ट्रेना माने दहायनो सफैदो मानसिफोरा मोनसे हलाथ' बुंजोब्बाय लेडिसखि माने लेडिसनियाबो बुंहांबाय आरो मोनसे लुबाय थानायाबो दा ओंखारबाय मानसि दा सेकेन्ड ट्रेन गंसेनिया बेवहाय थाफैनांसिगोन ओरै जायगा बेवहाय माने आइ कार्ड रानगासिनो आरोना डिस्ट्रिक्ट वाइजआव आगैमोना हाबनो जोंबो दसे थाना थांनोसै जोंहानि बियानि फिसाजोफोर फैदों आरोना बिसोरखौनो लांनो फैदों जोङो दहायनिफ्रायनो नेबावनोसै बिसोर बासाव जना थाङो लांफानोसै जोंहानाव उनाव गंसे फैनाय ट्रेननिफ्रा दा फैगासिनो नै सफैजोब्बाय गासिबो गथ'फोराबोलाय ओइ खावसे नै बरमानिफ्रा दासो सफैदों ओंखाम जानायखि थांनि र' लोगोफोर सफैबाय आरोना आलासिफोरा नायहैनोसै ओंखाम दंना गैया दा फैनायफोराथ' माने जायगाया मोनसे बानायबाय थानाय ओंखाराखै दायोसो दसे नेबावनांसिगोन बिसोरो थाथ'नो जायगा फुल जाबाय हाउसफुल